हाथारलां दै खावै खावैनो आखायानो साजोबथारबाय आंहा। फैसा थाखासो दङ होननानै बुंदों, मेचिन गंसे लागायनानैबो होआ। एसेबां खस्थ' खावबाय थानांगौ आं एसे गोथौ दैखरनिफ्राय। बाथारबाय आङो खामानिखौनो मावनो, एसे गोथौ गोथौ दैखरनिफ्राय दै खावनानै खामानि मावनांगौ। आबरै जि बुंनायानो थिगथारमोनहाय खोथाया। मालाय टाउनाव थाग्राफोरासो दै टेंखि बहायलायनानै टेप सुइस हगारबानो आखाइ सुनो मोनो, खामानि मावनो मोनो, जेबो खस्थ'आनो गैया। आंहासो खाफालानो गाज्रिमार, दै खावै खावै आजिखालिनि जुगावहाय खामानि मावनांगौ। हे इसोर, दा हरावहाय अखाया द्राम द्राम हाना होनानै दैफोरखौ बुंहरदोहाय दैया खाथियाव फैनायनि। दै खावनो लानायालाय हामाखौथ' नायगोमाबाय थाखो। हा मेब्ला? मा होनदों मेब्ला? खोनायासै आङो। ए नोंखौ होनदां, दै खावनो लानायालाय हामाखौथ' नायगोमाबाय थाखो होनदां। माबा मेब्ला, दैखरा जि गोथौ नालाय ओंखायनो बेखौनो एसे नाहरदोंमोन आङो। दैखरालाय गोथौ जाखागोन ना दुमफाव। देग्लाय बोसोराव माथो अखायानो हागारासै बारा। अखा हानायमोनब्ला दाहालागै दैखरा बुंहां जालायलायसिगौमोन। मेब्ला, आं फंसे खोथा बुंगौमोनहाय नों रागा जोङाब्ला। मा खोथा? दे बुं। मेब्ला, सानफ्रामबो आङो एसे गोथौ दैखरनिफ्राय दै खावबाय थानानै आखाइ आथिंखौनो सासोनाय मोनखादों दिनै। गोथौनि थाखायनो आखाइ आथिंफोरा खावबाय थानायखाय सादों खोमा। दुमफाव, गोदोनिफ्राय नोङो दैखौनो खावफेराखैमोन नामा? दादि होनदों नोङो इसेबां आखाइ आथिं सादों होननानै। माबाहाय मेब्ला, दैखौलाय आङो खावनायालाय खावो, खिन्थु आजिखालिनि जुगाव बुंनो थाङोब्ला बयनिबो मालाय न'खर न'खर मेचिन जाजोब्बाय। बेखायनो आं सानदों मा सानदों नोङो? आं सानदों मेब्ला, मानो एसेबां खस्थ' खालामबाय थानो? आजिखालिनि जुगाव मालाय बयहाबो मेचिन लगायजोबो, बेखायनो जोंहाबो मेचिन गंसे लगायनोसै नामा? आंहाबो खामानि मावनायाव गोरलै जागोन आरो नोंनि गस्लाफोर सुनायावबो थाब जागोन। नाय दुमफाव, आं नोंखौ फंसे खोथा बुंनि दिनै। गोदो गोदाय आबै आबौमोननि समनिफ्रायनो बेसेबा गोथौ गोथौ दैखरनिफ्राय दै खावबोबाय, जि सुबोबाय, थोरसि सुबोबाय, गथ' गथाय थुखैबोबाय आरो न'खरनि बायदि बायदि खामानि मावबोबाय। मेचिन ओंखारनायालाय हाबेसेथो गोबाव जादों? आजि 6-7 बोसोरनि सिगांनिफ्रायसो एभेलेबल मेचिन जादों। बिनि सिगाङावहाय बायदि बायदि खामानिफोरखौ गासैबो मानसिफोरा माबोरैथो मावनानै जायोमोन? आरो बै समावहाय गामि दरसेयाव गंनै, गंसे, अबेयावबा गामियावबा गंथाम बेफोरबायदि रायजोनि दैखर थायोमोन। आरो बैफोरबायदि रायजोनि दैखरावहाय गोबां मानसिफोरानो फैनानै दै थिखोना लाङोमोन, गिलिर गिलिर बाल्थिं थिखोनानै लाङोमोन। आरो बेसेबा गोथौ गोथौ दैखरनिफ्राय दै खावखांना गावनि गथ' गथाय, गावनि न'खरनि खामानिफोरखौ मावस्राङोमोन। अब्ला बैसोर मानसिफ्रानो हादोंब्ला नों मानो बेखिनि दैखौ मानो बोखांनानै खामानि मावनो हाया दुमफाव? नाय दुमफाव, गोनांजों गैयैजों दा रुजु। गोनाङा जेब्लाबो गोनांखा आरो गैयैया जेब्लाबो गैयैखा। गोनांफोरा मालाय साननायजों लोगोसे बुंबानो लायनो हायो। जों गैयि मानसि, दिन हाजिरा मावनानै जाग्रा मानसिया आखाइयाव थाखा फैसा गैयाब्ला लानो लुगैबाबो लानो हाया। नाथाय मेब्ला, खोनानो मोननायाव मेचिनफोराथ' बारा दाम लायाना, गंसेबाबोथ' नोङो न'नि थाखाय लाबोनो हायो। आंबो सानो दुमफाव, न'खराव माबा मोनसे मोजां मोजां बुस्थु सोरजिनो होनना। नाथाय नोंबो बुजिनांगोन दुमफाव, आङो मा मावो, दिनाव आङो बेसे खामायो, बेसेबां मोनो आंहा फैसाया बबेनिफ्राय फैयो, नोंनि फिसाया बेसेबां खस्थ' खालामो, बेफोरखौबोथ' नोङो बुजिनांगोन। सान्दुं अखा खाथिनानैब्लाबो माब्लाबानि समावहाय जोङो मालिकफोरजों थिगसे रायजाबावोसो, बुंजाबावो, होखारजायो खामानिनिफ्राय। आरो माब्लाबाथ' ओंखामखौनो मोनजाबावा, दै गांदों होननानै दै लोंनो लाबाबो रायजाबावोसो। बेखायनो दुमफाव, एसे बुजिनो नाजा। मालायनि गोनांजों जोंनि गैयैजों माब्लाबाबो रुजुनो नाङा। बेनिखायनो दुमफाव, जा गरसे दङ बेयावनो गोजोनै थानो नाजा। दे दुमफाव, आंनि बुंनायखौ गाज्रि दामोन। जा दङ बेयावनो गोजोननायखौ लाना खामानिफोरखौ स्रां स्रिं मावनानै दोनदो। आं एसे बारियाव थांना फैनो। जागोन दे मेब्ला, थांदो थां। आं थोरसिखौ सुना दोननोसै। दे। मेचिन गंसे बायनो थिनबाय, लेक्सारखौसो 100टा होलांबाय। सोर जाखोथाय? ए माथो आगै बिरखांसोलाय, फै हाबफै। औले बाजै, आंसो। फै हाबफै। दे बिरखां, जिरायथ', आं लिंसारखौ लिंहरनि। जागोनलै बाजै, जागोन। लिंसार, ओइ लिंसार, नै बिरखां फैदो। दे बिरखां, जिरायथ' दे, आं साहा फुदुंना लायनि। नांलायला नामा बाजै? आयु, मानो नाङा जानांगौ जाखो? एसे गोबावनि उनाव दिनैसो फैदों नोङो। लाजिनाङा दे आगै, जिरायथ', दानो जागोन।
नोंदायाबो बारियावसो दंहैयो दे होमबा बाजै लिंसार खोनायाखै नै बिरखांफैदो दे जिरायथ' दे बाजैया बिराद मोजांलै बिसिना रायज्लायलांलां बेसे गोबावसै होद नै दासो सफैदों लामाफोराव गांजेमाफोरा जेबो डिस्टार्ब होआसै नामा गैया आं ओरै गामि गामि हाबना फैदों आयौ मालाय आइया आदाजो बारियाव थांफादोंमोन ए होद नोंसिनि बाजैखौ बिराद लाजियोलै आं लिंसार दहाय दरजा खेवनायाव बोरैबा मोखां जोमखां दा जाना होनानै जि लाजिनो ओंखारदां आखिर भाभी किसकी है भाभी मेरी भी है यार ओए सुन बोलो वो मिलने के लिए बुलाया क्या वही तो मैंने कल फोन करके पूछा था अरे यार धीरे बोल ना यार भाभी सुनेगा तो डांटेगा अभी सॉरी हाँ अभी सही है अभी बोल क्या बोला था उसने कल हाँ अभी सुन उसकी जो मम्मी है ना वो बहुत खड़ूस है खड़ूस अरे अपनी बेटी को एक पल के लिए भी बाहर निकालने नहीं देता है यार तो कैसे आएगा मिलने के लिए सुना टिक टिक भी बोल रहा है अरे बेवकूफ इंसान तेरी गर्लफ्रेंड को मैंने बोलने के लिए बोला था जैसे तैसे करके भी उसको पार्क में लेके आओ बोल के अरे यार उसकी मम्मी इतना खड़ूस है एक पल के लिए भी दरवाजा तक आने नहीं देता है तो पार्क में कैसे आएगा वो हद करती यार ए आलासियालाय माब्ला सफैखो बाबाखै नै आदा दासो सफैदो गासिबो न'खराव मोजाङै दंजोबो ना नोंस्रा औ आदा ओमफ्राय माबाफोर खबरमोन नामा बिरखां नङा आदा ओरैनोसो फैदों आङो ओंखाम जालांदो दिनै जोंनाव मा ओंखाम जालाबायनोब्रा जानासो फैखा दे आगै बिरखां साहाखौ लोंहरदो जागोन दे बाजै ओमफ्राय आयंजों हाथरखिजों नुवासै आं बाजै अबाव थांदो ए हाथरखिया उन्दुना दङ ओमफ्राय नोमायंआ हौनि बारियावहाय मैगं लायदोंमोन खानानै मैथा ओंख्रि जानो होननायखाय मैथा खाहैदोंमोन ए बाजै मैथाजों माजों संगोन मैथाजों नाजों संनो नागिरदों आगै दहाय फुङावहाय एसे गुरब्रुना लायदां ह खाथिनि दैयावनो ए बाजै मोनदों नाखौ गाखोदो फिसा फिसानो खांख्राइ बोथिया फिथिख्रि दे साहाया लोंहरदो दिनै आङो नोंसोरखौ जयैनो लोगो मोनबाय आं दिनै नोंसोरखौ फंसे खोथा बुंनो दे आदा बुं मा खोथा नोंसिनाथ' फरायनायफोराबो कमप्लिट जाजोबखाबाय दा नोंसोरो मा सानदो मा मावलांनो सानखो एसे फिउचारनि खोथाफोरखौबो सानदोंना सानैबो साननायालाय आदा सानथ'वाखैमोन ग्रेजुवेसन जाखांनायनि उनावहाय आइया बुंदो अबावबाफोर फिसा फिसौ खामानिफोर मोनोब्ला मावदो होननानै नंगौ आगै नोंसिनि आइ बुंनाया थिगानो जादों दाथ' नोंसोरो सेंग्रा गिदिरबो देरबाय बुजिनो हानाय जाहैबाय सानस'नो हानाय जाहैबाय गाव गावनि डिसिसनखौ लानो हानाय जाबाय नङा होमबा औ बाजै नंगौ अब्ला नोंसोरो मानोथो ओरैनो थागारनो सानखो आं नोंसोरखौ आंनि फंबाय असे बायदि सानो नोंसोरो आंनि बुंनायखौ गाज्रि दामोन आं नोंसोरनि मोजांनि थाखायसो बुंदों मिथिबायना दानि जुगावहाय आखाइयाव मबाइल लायै लायै गारि लायै लायै बेरायलाबायबा जानाय नङा फंबायमोन एसे नोंसोरो गावखौनो सानना नाय नोंसोर मा मावनो सानदों गोसोआव सान उन्दैनिफ्रायनो आइ आफाया जोंखौ बेसेबा खस्थ'यै खांबोदों फेदेरबोदों जाहोबोदों अखा सान्दुं सहायनानैबाबो गाव गावनि फिसाखौ बोथिसे ओंखाम रसा फोनाङाखै गावनि उदैयाव उखैहाब उखैनायखौ लानानैबाबो गावनि फिसानि थाखाय आइ आफामोनहा खस्थ' खालामनानै गावनि उखैनायखौ दोनथ'ना गावनि फिसानो जाहोफैदों दा बेफोरबायदि खोथाफोरखौ नोंसोरबो बुजिनांसिगौ बोथोरजों लोगोसे समा माला माला थाङो बेखौ रावबो मिथिस'वा बैसोआबो बेजों लोगोनो थांफाबाय थायो बेखायनो सम थासान्दियावनो नोंसोरो ओरैनो थानो नांला बे जुगाव ओरैनो थानो हानाय सम नंला फंबायमोन माबा नङा माबा मोनसे खामानि मावनो आखायाव लादो नोंसोरो औ फंबायमोन आजिखालिथ' नै अनलाइनाव गोबां मानि कचिं क्लास सोलिगासिनो दङ नोंसोरथ' न'आव थायै थायै लेपटप मोनसे लानानै बा मबाइलफोरावनो बेफोरबायदि कचिंफोरखौ लानो हायोना नाय फंबायमोन फरायबाय थानाय समनिफ्रायनो जोंहा मोनसे थांखि थानांगौ थांखि गैयाब्ला जोङो जेबो खामानि मावनो हाया बेखौ नोंसोरो मिथिनानै लाखा जायनाव थांखि गैया बिसोर जेबो मावनो हाया आरो जायफोराव थांखि दङ जे आं माबा मोनसे मावलांगोन माबा मोनसे खालामलांगोन होननानै दा बैफोरबायदि मानसिफोरासो खामानिफोरावहाय साक्सेस जायो बेखायनो आं बुंदों नोंसोरखौ ओरैनो बेखार दा थासै मबाइल लानानै मबाइलाव बेस्थ' दाथा उरां फारां लोगोफोरजों जेरावबो बेरायहैलाबायनो नाङा लेखा नाय कचिं क्लास ला
आजिखालि गोबां फ्रि अनलाइन कचिं क्लास मोनो बेफोरखौ ला आरो गोबां नलेज आरजिनानै ला अब्लानो नोंहा जेब्ला खामानि जाय थांखिखौ लादोंमोन बै थांखिसिम सहैनो थाखाय गोरलै जागोन। नंगौ आगैमोन, नों दा बुंनाया थारैनो सैथो बाथ्रा। आजिखालिनि जुगाव गाव गावनि आथिङाव गसंथानो थाखाय मोनसे थांखि थानांगोन। थांखि गैयाब्ला जों जेरावबो सौहानो हाया। आरो जायफोर मानसिफोरनाव थांखि गैया बेफोरथ' नोंसोरथ' मिथिखायो फां फुं ओरैनो बेखार बेरायलाबायगासिनो दङ होननानै। नोंसोरथ' मिथिखायो फरायनाय लिरनाय मानसि गाव गावनि लामायाव आगान सुरनो थाखाय गोबां खस्थ' खालामनो गोनां जायो। गावनि बेसेबांबा गोलाव लामायाव आगान सुरलांनो थाखाय अबेयावबा हाखर मोनगोन, अबेयावबा जाम्फै मोनलांगोन, अबेबा लामायावबा जेंसि जेंला मोनलांगोन आरो अबेबा लामायावबा गाब्र'नानै खैफोदबो मोननो हागौ। दा बैफोरबायदि खैफोदफोरखौ नोङो जेबो सानालासे गावनि गोसोआव फोथायनायखौ लाखिनानै आगान सुरलांनो नाजा। आं हाया होननानै जेब्लाबो जेननानै थानो नाङा। हानाय मानि हायो होननाय सोदोबखौ गोसोआव लाबो। आं हायो, आं मावगोन, आं नाजागोन आरो बे नाजानाय सोदोबा जेब्लाबो मानसिनि गोसोआव थानांगोन। जाय मानसिया आं हाला, आं मेंबाय होननानै थागोन, दा बैफोरबायदि मानसिफोरा गावनि थांखियाव सहैनो थाखाय साक्सेसफुल मालाबाबो जाहैला। आरो जाय मानसिनि गोसोआव आं हायो, आं हाथारगोन, आं नाजाथारगोन, नाजासे नाजानानै नाजाथाबनानैबाबो आं मावथारगोन होननाय सोदोबा जुदि गोसोआव बार बार जुदि फैबाय थायोब्ला नोङो थारैनो सानसे साक्सेसफुल जाथारगोन। बुजिबायना नोमबाजैया मा होनदों? औ आदा बुजिबाय। नोंलाय बुजिदोंना बुजियाखै? बुजिबाय आदा बुजिबाय। आंनि गोसोआव एकदम बाजैनि बुंनाया थिर गावनाय बायदि हाबथारदों। आं ट्राइ खालामनायगोन बाजै, जेसेबां हायो आङो अनलाइन कचिं खालामनो नाजागोन। आं दिनैनिफ्राय मबाइलाव बारा बेस्थ' थाला बाजै। नंगौ बाजै आरो आदा, नोंसोरनि बुंनाया थारैनो सैथोमार। आंथ' मालाबाबो थांखि होननायखौनो सानाखैमोन आरो मा मावलांगोन आङो फिउचाराव बेखौबो आं सानाखैमोन। नाथाय आं दिनै नोंसोरनि बुजायनायाव आं जोबोद दुखु मोनखांनाय फैदों। आंनि गोसोआ जोबोद गाबखांनाय फैदों बाजै आरो आदा। नोंसोरदि दिनै जों सानैखौ बेफोरबायदि मोजाङैनो बुजायबाय, आं जोबोद गोजोननाय मोन्दों आदा, जोबोद गोजोननाय मोन्दों। थेंक इउ स' माच आदा, जोंखौ बेफोरबायदि बुजायनायनि थाखाय। बिरखां, नोंहाथ' मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन थांनायनि लेपटप गंसे मोनदों नङा होमबा? औ बाजै दङ। लिंसाराबो दंखायो लेपटप। आङो नोंसोर सानैनो मोनसे लिंक हरगोन, बे लिंकआव क्लिक खालामनानै नोंसोरो अनलाइन कचिं क्लासखौ लानो हागोन। जागोन बाजै। दे होमबा आगैमोन, गोबां मानि खोथा रायलायबाय। नोंबो गोबावजों खनसेल' फैयो नालाय आगै बिरखाङा। ओंखामखौ जालांदो, मैथा ओंख्रि नै नोमबाजैया गुरनाय ना दङ। जाथ'ला नामा बाजै? जालांदो दे, माथो जाखो? आं जाबोखादोंमोनलै बाजै। दे जेबो नङा आगै, जालांदो। नों दा नोमबाजै बायदि खस्थ' मावनानै जानो दासान्दे नोंसोरो। मोजां लामायाव थांनानै मोजां लामायाव आगान सुरनो नाजालां। नों दाबा हनै फरायनानैबाबो मोजां साख्रिखौनो मोनासै। बेखायनो जोङो बिजनेसखौनो प्लेन खालामबाय। जों बायदि बांद्राय एसेबां दुखुथिया खस्थ' खालामनानै नोंसोरो जानो नाङा। आरो नोंसोरो सिगारेटफोर सोबो नामा? जौफोर लोङो नामा? जौ सिगारेट जों सोबाबो लोङाबोलै बाजै। सिगारेट सोबग्रा मानसिफ्रा खाथियाव थाबा जों होखारहरोसो लोगोफोरखौनो। दे बिदिब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा। दे होमब्लालाय ओंखाम खुरनोसै बिरखां। आथिं आखाइ सुहैदो थां, ओंखाम खुरनानै होनोसै आङो। जोबोद रायलायफ्रांबायसो। नोंसोर बायदि आदा बाजै आंहाबो थानाय मोनब्ला बाजै बेसे मोजां जागौमोन। बेफोरबायदि बुजायग्रा सामजायग्रा मानसिफोर थायोब्ला गोसोआव गोबां नलेज हाबोलै बाजै। दा नोंसोरनि बुंनायाव गोबां मानि नलेज मोनबाय आङो। आखिर भैया भाभी किसकी है? अरे यार मेरे भी भैया भाभी है ना।